आंहा नै दाउला खासिबो दंखायो। मानो होनना बुंबा नैबे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव देरहाब्ला जानो होननाय बैसोरो बोसोरसे सिगांनो बयनिसिमबो खुलुमबोनाय थाबाय। दिनै आङो फंनैसो बाथ्राखौ बुंनो सानदों। मानो होनना बुंबा दिनैनि बे समावहाय 2020 जानुवारियावहाय जेरैबायदि एनडिबिआ एकर्ड खालामदोंमोन, नाथाय बे एनडिबिनि एकर्ड खालामनायखौ लानानै दिनै दानि जेनाखि सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्ट बा मानबेन्द्र प्रमद बर' सारा थगायनानै जादों। दा बेखायनो बिथांमोना बुंबायल' थायो, माने खौसे जानांगौ, मोनफ्रोमबो दल पलिटिकेल पार्टिया ज' जानांगौ होननानै, ज' जानायखौ लुबैयो होननानै। दा बेखायनो आङो बिथांमोनखौ खावलायहरगोन, नोंथांमोनहा थाबनो खौसे जानांगौब्ला सिफनिफ्राय रिजेन होनानै थाबनो एपिपि पार्टियाव जगदान जाफैयो। जगदान जाफैयोबा जों खौसे जागोन ना, नङा होमबा? जेसेबांनाखि इउपिपिएलनि जेसेबांनाखि सोद्रोमाफोर दङ गासिबो रिजेन होयै थाब एपिपि पार्टियाव फै, जाहाथे जोङो खौसेयै जयै जोङो बे बिटिआर हालामाव जोङो मोजां सान्थि परिबेसखौ लाबोनो हानायफोरबादि। दिनै नै आंहा मोनसे माबा खालामदों। दा बेखौनो आङो बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय। बिथांमोना थाबैनो गोनो गोथो जायालासिनो खौसे जानांगौनि बेलायावहाय बिथांमोना थाब फैनानै माने एपिपि पार्टियाव फैनानै मुजुफुद खालामफैयो होननानै आं बिथांमोनखौ दिनैनि दिनाव खावलायहरो। जों मानोथो गोनो गोथो खालामबावनो, फैदो थाबैनो, थाब फैदो सार। प्रमद बर' सारखौ आं बुंहरदों, खावलायहरदों, गबिन्द सारखौ, फेरेंगा सारमोनखौ, नोंथांमोना इउपिपिएलनिफ्राय रिजेन होयै थाब जोंनि बे एपिपि पार्टियाव फैनानै मुजुफुद खालामफैदो। जोङो खौसेयै जयै जोङो मोनसे बे बिटिसि हालामाव रायजो राजाफोरनि जेनाखि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंनो हायो खोमा। दा बे रायजो राजाफोरखौ सुफुङोबा सोर सुफुंनो हागोन? एपिपिआसो। मानो होनना बुंबा गावनि हायाव गाव थानो हानाय, गावनि हायाव गाव गसंनो हानाय मोन्थायखौ होनो हागोन होननानै बुङोब्ला जोंनि बे दानि गोदानै जोनोम जानाय 5G टावार नांनाय ना, 5Gजों समान स्पिड खारनाय जेनाखि एपिपिआसो हागोन। मानो होनना बुंबा दिनै रायजो राजाफ्रा एपिपि पार्टिखौ मोनफ्रोमबो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा खावलायो, नाथाय जोंहा दा गोदान पलिटिकेल पार्टि हिसाबै जोङो इसिबां माने बेरायथ'नो हायाखै। दैज' हमनानै था रायजोफोर। मानो होनना बुंबा दानि समाव गायनाय फुनाय बोथोर, नोंथांमोनहा बे गायै फुयै नोंथांमोननि जेनाखि खामानिफोरखौ फोजोबलायग्रोनानै लागोन आरामसे। दैज'नि फिथाइया गोदै। जोङो बे नोंथांमोननि माइ गायखांजोबनायनि, गायनाय फुनाय जोबखांनायनि उनाव मोनफ्रोमबो गामियाव नोंथांमोनहा एपिपि पार्टिनि लिडारफोरखौ नुगोन आरो एपिपि पार्टिनि सोद्रोमाफोरखौ नुगोन आरो एपिपि पार्टि हिसाबै नोंथांमोननि बयनिबो गामियाव गासिबावबो हाबजोबगोन। बेखायनो सिन्था खालामथ'नो नाङा। दा आंहा आरो जोबथारनायाव आं मोनसे खावलायहरबावगोन मानबेन्द्र प्रमद बर' सारखौ, नोंथाङा थाबनो रिजेन होनानै जोंनि बे एपिपि पार्टियाव फैदो। मानो होनना बुंबा जों नोंथांखौ मेम्बाराव दोनगोन, नोंथांनो मेम्बार बिबान होगोन। जों ओरैनो दोना सार, नोंखौ जों ओरैनो बेखाराव दोना। नोंथाङा एपिपिनि मेम्बार जानांगौ। ओंखायनो नोंथाङा थाब रिजेन होनानै जाबाय। आरो नैबेसोरो जाहैबाय, बिस्रा बोसोरसे जाजोबथ'वाखै, 8थासो दङ। ओंखायनो प्रमद बर' सारा रिजेन होनानै थाबनो जोंनि एपिपि पार्टियाव फैयोब्ला आं बिथांनोनो जाहोजोबगोन बे दाउला खासिखौ। बेखायनो जानो गोसो दंबा थाब रिजेन होनानै फैदो सार। आं नोंखौ खावलायहरगोन। जेसेबांनाखि इउपिपिएलनि नेताफोर दङ थाब फैनानै आंनि बे दाउला खासिखौ जाफैनो हागोन। आङो नोंथांमोनखौ खावलायहरगोन। मानो होनना बुङोबा जोंहा मोनसे गेरेमसा बे बिटिसि ओनसोलाव गेरेमसा सरखार दानांगौ। नोंथांमोननि जेनाखि दानाय बे बारा मोजां जाजोबाखै। बेखायनो बेखौ एनडिबि नङाबा मालाबाबो हानाय नङा। एनडिबिनि जेनाखि गेजेरजों जोनोम जानाय पलिटिकेल पार्टियासो रायजो राजाफोरनो सान्थि होनो हागोन, गोजोननायखौ होनो हागोन। बे हिसाबै नोंथांमोना थाब फैनायानो मोजांसै होननानै आं सानो। फैदो, आं नोंथांखौ खावलायहरगोन। जोंना दाउला खासिबो दङ, ज' जानांगौ। थाब फै सार।